जाय कालप्रिट देबाशिस कर आरो दले बिथांमोनखौ दिनैसिम हमनो हायाखै। 100 घन्टा बारलांबाय। आसाम पुलिसनि केपासिटि पावारा ड्राग्स जाग्राफोरखौनो, रेप खालामग्राफोरखौनो हमनो हाया नामा? अब्ला माखासे माफियाफोरजों बोरै जुद्ध नांगोन? आसामनि इन्टेलिजेन्स बिउर'फ्रा फेलार जाबाय नामा? बाव जोंहा कुइसन फैदों। पुलिसा, आसाम सरकारा गावसोरखौ बिराद पावारफुल होनो। दाखालि बावै बिहुआव वार्ल्ड रेकर्ड खालामगोन, गिनिस बुक रेकर्ड खालामगोन होनो। जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया, नाथाय जोंनि जिथु निरापत्ता, बेयो कुइसन जानानै फैबाय, थांनानै थानाय। दाखालि 13निफ्राय फैयै फैयै दिनै 15 थारिख जाबाय, फ्राय 100 घन्टानि बारलांबाय। पुलिस बिथांमोना दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हायाखै। सम सम मानो फेक इनकाउन्टार जाबाय थायो? सम सम मानो रेप जायो? मानो मार्डार जायो? बेबादि जाहाथे उनाव जाया, सिबिआइ तदन्त जानांगौ। बै सासे साख्रि मावनाय मनिषा बर'आ, गुन गोनां सासे आइजोआ बोरै तेजपुर टाउन बादियाव बोरै बिदि रेप एन्ड मार्डार खालामजाखो? बेनि थाखाय सिबिआइ तदन्त बिदों। दाखालि 13 एप्रिल खालार खालि मनिषा बर' बिथाङा तेजपुर पान्जाब नेसनेल बेंकआव साख्रि मावनायमोन। मनिषा बर' बिथाङा सासे गुन गोनां फरायसामोन। मेट्रिकआव बिथाङा लेटार मोनदों। हायार सेकेन्डारियाव बिथाङा मोनथाम साबजेक्टआव लेटार लानानै पास जानाय। बिएससिआव बिथाङा फिजिक्सखौ मेजर लानानै पास जानाय। फरायनायाव गुन गोनांखाय ग्रेजुवेट जानायनि उनावनो बिथाङा पान्जाब नेसनेल बेंकआव साख्रि मोनदों। बिथांनि सासे बिनानाव दङ, बिथाङाबो ग्रेजुवेसन खालामगासिनो दं आरो फंबाय सासे उन्दैसिना दा क्लास 10 सफैबाय, क्लास 10 मोनबाय। दा हरखाब दाखालि 13 एप्रिल खालि, एप्रिल खालार खालि न'खरनि फारसे खबर हरबाय जे मनिषा बर' बिथाङा डेथ जाबाय होननानै। दा उनाव खबर मोनबाय जे देबाशिस कौर आरो सासे दले होननाय बिथांमोनहा बिथांखौ प्लानिं खालामनानै रेप खालामनानै मार्डार खालामदों होननानै। 14 एप्रिल खालार खालि बिमा बिफाया पुलिसनि थानायाव एफआइआर होबाय। एफआइआर होखांनायनि उनाव पुलिसा न'खरनो 24 घन्टानि सम बिदों, 24 घन्टानि उनावनो बै दायनिगिरि बिथांमोनखौ हमनाय जागोन होननानै। दाखालि 13निफ्राय फैयै फैयै दिनै 15 थारिख जाबाय, फ्राय 100 घन्टानि बारलांबाय। पुलिस बिथांमोना दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हायाखै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आसाम पुलिसा ड्राग्स जाग्रा आरो बे मनिषा बर'नि जाय जेराव बियो साख्रि मावनानै न' भारा लानानै थायो, बे फ्राय पुलिस स्टेसननिफ्राय 3 किल'मिटारल' गोजान। बिनि गेजेरजोंबो बै दायनिगिरि बिथांमोना साहस खालामनानै हरनि गेजेराव मनिषानि रुमाव थांनानै प्लानिं खालामनानै रेप खालामो, रेप खालामनानै मार्डार खालामो। दा बे आसाम पुलिसा, आसाम सरकारा गावसोरखौ बिराद पावारफुल होनो। दाखालि बावै बिहुआव वार्ल्ड रेकर्ड खालामगोन, गिनिस बुक रेकर्ड खालामगोन होनो। जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया, नाथाय जोंनि जिथु निरापत्ता, बेयो कुइसन जानानै फैबाय, थांनानै थानाय। फिसाफोरा जुदि गोजानाव जुदि फरायगासिनो दंबा, साख्रि मावगासिनो दंबा, गिनाय फैबाय, निरापत्ताया बोरै जागोन होननानै। दा ओंखायनो आसाम पुलिसा निरापत्ता होनायाव फेल जादों नामा? बा बै जाय कालप्रिट देबाशिस कर आरो दले बिथांमोनखौ दिनैसिम हमनो हायाखै। 100 घन्टा बारलांबाय। आसाम पुलिसनि केपासिटि पावारा ड्राग्स जाग्राफोरखौनो, रेप खालामग्राफोरखौनो हमनो हाया नामा? अब्ला माखासे माफियाफोरजों बोरै जुद्ध नांगोन? आसामनि इन्टेलिजेन्स बिउर'फ्रा फेलार जाबाय नामा? बाव जोंहा कुइसन फैदों। आसामनि पुलिसफोरा फेलार जाबाय नामा? सनितपुर डिस्ट्रिक्टनि एसपिआ फेलार जाबाय नामा? बिथांमोननि इन्टेलिजेन्सआ फेलार जाबाय नामा? नङाब्ला जों बर'खाय, गगय सयकिया जोंनि उपाधि नङा, बर' टाइटेलखाय, मनिषा बर'आ बर'खाय जोंजों पुलिसफोरा जों एक्सन थाब लायाखै नामा? बा जोंनि मनिषा बर'नि न'खरनि सोद्रोमाफ्रा, बिमा बिफाया हालुवाखाय, खुनु पावारफुल मानसि नङा, फैसा गोनां नङा। कुनु एमएलए मन्त्रिजों लिंक गैया, बिनि थाखाय थाब एक्सन लायाखै नामा? जों खोनानो मोनदों, बे जाय देबाशिस कर, जाय मेन कालप्रिट, मार्डार खालामग्रा, रेप खालामनानै, बिथांनि बिदाया बजरं दलनि लिडारनो। दा बे बजरं दलनि लिडारखाय, बे फेमिलिखाय, रेप खालामग्रानि फेमिलिया, मार्डार खालामग्रानि फेमिलिया बजरं दलनिखाय बिथांमोना लेट खालामदों नामा? आयेना सबजोंबो समान, जोंजोंबो एखे अधिकार होनांगोन। दा ओंखायनो न'खरनि सोद्रोमाफ्रा बुंदों, थाबैनो बै मार्डार खालामनानै रेप खालामग्रा मानसिफोरखौ थाबैनो पुलिसा हमनो नांगौ। 24 घन्टानि समाय होदोंमोन, 100 घन्टानि बारलांबाय, जोंनाव धैज्य गैला, थाब हमनो नांगौ। बेनि उनाव न'खरनि मानसिफ्रा सिबिआइ तदन्त बिदों। सम सम मानो फेक इनकाउन्टार जाबाय थायो? सम सम मानो रेप जायो? मानो मार्डार जायो? बेबादि जाहाथे उनाव जाया, सिबिआइ तदन्त जानांगौ। बै सासे साख्रि मावनाय मनिषा बर'आ, गुन गोनां सासे आइजोआ बोरै तेजपुर टाउन बादियाव बोरै बिदि रेप एन्ड मार्डार खालामजाखो? बेनि थाखाय सिबिआइ तदन्त बिदों। आरो न'खराव बिमा बिफाया जोबोद खस्थ' खालामनानै, न'खरनि अबस्थाया मोजां नङा, जोबोद खस्थ' खालामनानै फिसाजो देरसिनखौ फोरोंदों, फोरोंनानै जास्ट साख्रि मोनदोंसोमोन। बिथांनि न'खरनि अबस्थाया बिराद गाज्रि। बिनानाव सासे, फंबाय सासे फरायगासिनो दङ। ओंखायनो सरकारा आरो बै बेंकआबो, मोननैखौबो खावलायगोन जों, सरकारखौबो आरो बै बेंकआबो, जाहाथे बिथांमोननि न'खराव सोरबा सासेनो साख्रि होयो, साख्रि होयो, जाहाथे साख्रि होयो। बिनिफ्राय बै मार्डार आरो रेप खालामग्राफोरखौ बिदों। सम सम मानो फेक इनकाउन्टार जाबाय थायो? सम सम मानो रेप जायो? मानो मार्डार जायो? बेबादि जाहाथे उनाव जाया, सिबिआइ तदन्त जानांगौ। बै सासे साख्रि मावनाय मनिषा बर'आ, गुन गोनां सासे आइजोआ बोरै तेजपुर टाउन बादियाव बोरै बिदि रेप एन्ड मार्डार खालामजाखो? बेनि थाखाय सिबिआइ तदन्त बिदों। आरो न'खराव बिमा बिफाया जोबोद खस्थ' खालामनानै, न'खरनि अबस्थाया मोजां नङा, जोबोद खस्थ' खालामनानै फिसाजो देरसिनखौ फोरोंदों, फोरोंनानै जास्ट साख्रि मोनदोंसोमोन। बिथांनि न'खरनि अबस्थाया बिराद गाज्रि। बिनानाव सासे, फंबाय सासे फरायगासिनो दङ। ओंखायनो सरकारा आरो बै बेंकआबो, मोननैखौबो खावलायगोन जों, सरकारखौबो आरो बै बेंकआबो, जाहाथे बिथांमोननि न'खराव सोरबा सासेनो साख्रि होयो, साख्रि होयो, जाहाथे साख्रि होयो। बिनिफ्राय बै मार्डार आरो रेप खालामग्राफोरखौ थाबैनो जाहाथे साजा होयो, बेखौ जों लुबैबाय। आरो नङाबा थाब जुदि रेप खालामग्रा आरो मार्डार खालामग्राफोरखौ जुदि आसाम पुलिसा सोरनिबा पलिटिकेल प्रेसारनि गेजेरजों लेट खालामबाय थायोब्ला खिन्थु जों जिरायना थानाय नङा। बिनि उनाव माबाफोर परिबेस जायोब्ला आसाम पुलिसा बिनि दायथ'खौ लानांगोन, सनितपुर डिस्ट्रिक्टनि पुलिसा बिनि दायथ'खौ लानो नांगोन। जों दाय गैयै मानसिया बेबादि जुदि सम सम जाबाय थायोबा जों सैसोनाय नङा। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय, हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय, मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।